खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं स्कोना स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव खुंगा दथि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 आव दिनैनिफ्राय जागायबाय। गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदि देग्लायबो खुंग्रिं दालाइसा एबसु माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट आरो खुंग्रिं स्कोना स्पर्ट्स क्लाबनि बानजायनायाव खुंगा दथि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर लीग देरहासार 2023 दिनैनिफ्राय खुंग्रिं ओनसोलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय। बिनिनो दिनै गिबि खेब खेलाखौ गेलेयो थारायबारि अलकबार क्लाब, बिनि हेंथायै दाखिनगाव जोंलारि क्लाब। खुंफुं आफादनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बे खेलाया दिनैनिफ्राय जागायनानै बोहैथि दाननि 31 खालाराव जोबहैगोन। लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ माइनो कुमार बसुमतारीनि सानस्रिखौ गोथाङै फोथांना लाखिनाय थांखिजों बोसोरै खुंबाय थानाय जासिगोन होनना बुंथियो। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंग्रिं माइनो कुमार ट्रास्ट आरो खुंग्रिं स्कोना स्पर्टिं क्लाबनि बानजायनायावहाय दथि माइनो कुमार बसुमतारी फुटबल लीग चेम्पियनशिप बे हाबाफारिखौ जोङो ओनसोल हिसाबै लानाय जादों। बे हाबाफारिया जोंनि नोजोर आरो थांखियानो जाहैबाय बेहाय ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगासार खालामनो थाखाय आरो बिनिफ्राय जोङो स्टेट लेभेल आरो इन्टारनेशनेल लेभेल नेशनेल लेभेलाव जों बिथांमोनखौ जोंनि लाइमोनफोरखौ बोरैबाबा जोङो दैथायहरनो हायो, बेनो आरो जोंनि नोजोर आरो थांखि आरो। दिनैहाय खुंग्रिं दालाइसा एबसु खुंग्रिं स्कोना स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि लोगोसेयैनो जोंहा माइनो कुमार बसुमतारी ट्रास्ट बे मोनथाम आफादजों जथायै खुंनो लानाय दथि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो फुटबल लीग देरहासार 2023 बे हाबाफारिखौ जोङो दिनै बेखेवनाय फोरबोनि गेजेरजों जोङो बेखेवनाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो जों बेखौनो रायजो राजाफोरनिसिम फोरमायनो लुबैदों जे जोङो थांनाय 2012 मायथाइनिफ्राय जे माइनो कुमार बसुमतारीनि मुङाव जोंनि बे जोलुर बादायनाय बे बादायनायखौ जोङो होबोबाय थानाय जादों आरो देग्लायबो फैयै फैयै दथि माइनो कुमार बसुमतारी क्लाब खोन्दो जोलुर बादायनाय देरहासार बादायनाय बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे हाबाफारिया 18 आगस्टनिफ्राय जानानै 31 आगस्टनि गेजेराव बेखौ जोङो फोजोबहैनो जोङो लादों आरो जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जाय गेदेमा बिथांनि मुङाव जोङो नैबे हाबाफारिखौ खुंबाय थादों बे माइनो कुमार बसुमतारी बिथाङा सासे ओनसोलनि राफोद दैदेनगिरिमोन। बिथाङा गेलेनाय बिथिङावबो सासे राफोद होननानै जोङो बुंनांगोन आरो बिथांनि जे समाजाव होलांनाय बिहोमा बे बिहोमाखौ जोङो गोसोखांनांगोन आरो बिथाङा जाहाथे फैबाय थानाय समाव गोदान जोलैनो माबा मोनसे मोजां दिशा गोनां लामा दिन्थिलांनो नाजानाय बिथांनि सायाव निश्चय दङमोन। जोंहा बेखौ गोथौ फोथायनाय दङ आरो बेखौ लानानैनो नैबे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जों मिजिं खालामगोन नैबे हाबाफारिनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि जोंनि जेसेबां जोंहा क्लाबफोरनि जा गेलेगिरि बिथांमोन दङ बे गेलेगिरि बिथांमोनहा फैबाय थानाय समाव जोंनि गोजौ थाखोआव गेलेहैनायनि सुबिदाया निश्चय मोनगोन, जों बेखौ मिजिं खालामो। देग्लाय जोंहा गिबि हिसाबै जोङो दा 14टा जा क्लाबनि बिबानगिरिफ्रा टिमा नैबे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जों बेखौनो बुंनांगोन जे फैबाय थानाय समाव नैबे जायफोर 14टा क्लाबनि गेलेगिरि बिथांमोनहा बाहागो लादों, जाय चेम्पियन जानो हागोन बे चेम्पियन जानाय हान्जाखौ जोङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव जिखिनि जा लीग खेला जायो बे लीग खेलायाव जोङो बाहागो लाहैनायनि थाखाय जोङो सायख'नो नाजादों आरो बिथांमोनहा जाहाथे फैबाय थानाय समाव गोजौ थाखोआव गेलेहैनायनि जिखिनि सुजुग आरो सुबिदा बेखौ जाहाथे मोननो हायो, जों बेखौ मिजिं खालामदों आरो दिनैहाय जोङो बुंनांगोन बे ओनसोलनिफ्रायबो निश्चय स्पर्ट्सनि सायाव गेलेनाय बिथिङाव जावरिखांनाया निश्चय फैगासिनो दङ, बेखौ जोङो बुंनांगोन आरो जों दिनैहाय नुनो मोनदों जा बड'लेण्डआव बिटिआरआव दिनै जोङो थांनाय समाव जोंनि ISPL जोंहा खुंखांबाय, सन्टस ट्रफि खुंखांबाय आरो जोंहा दा डुरान्ड कापआ सोलिगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों जोंहा जोंनि गोदान जोलै लाइमोनफ्रा निश्चय गेलेनाय बिथिङाव एसेब्लाबो जावरिखांनायखौ जोङो नुनो मोनदों आरो मिजिं खालामो जोंनि गेजेराव जेरैबायदि जोंहा हलिचरन नार्जारी, दुर्गा बर' आरो अर्पना नार्जारी बिथांमोन बायदि जोंनि ओनसोलावबो साफा जाहाथे बेबायदि गेलेगिरि जानो हायो
गेलेगिरि जोङो दिहुननो हायो बे थांखि आरो नोजोरजों नैबे हाबाफारिखौ जोङो लाबाय थानाय जादों। बे खेलायावहाय जाबाय थानाय जाय देरहागिरि बिथांमोनहाय माबायदि प्राइज बान्थाफोर होनाय जागोन? जोङो नैबे खेलानि गेजेरजों जायफ्रा दिनै चेम्पियनशिप जागोन जायफ्रा रानार्स आप जागोन चेम्पियनशिप जानाय हान्जानो 10,000 नोगोद बान्थाजों लोगोसे जा ट्रफि जों बेखौ हरफानो जोङो सिगांदों आरो जायफ्रा दिनै रानार्स आप जागोन बे रानार्स आप हान्जानो जोङो 7,000 लोगोसे गंसे ट्रफि जों बिथांमोननो हरनो थांखि लादों आरो जायफ्रा बयनिख्रुइबो साबसिन जोगिरि हिसाबै सायख'जागोन आरो बयनिख्रुइबो बांसिन गल सोनो हागोन बिथांमोननो जोङो मोनफा मोनफा ट्रफिजों लोगोसे एसेब्लाबो बान्था हरफिननायनि थाखाय जोङो थांखि लानाय जादों।